खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगां सासे मुस्लिम सुबुङा बर' बिमुं लानायखौ लानानै थामहिनबा बर' सारनेमखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव गोसारनायखौ बे समाव नोंथांमोना नुखाबाय एबा गोबां खौरां बिजोङावबो सासे मुस्लिम सुबुङा बर' सारनेमखौ लानाय थामहिनबा बिमुंखौ लानायाव गोबां माने बायदि बायदि दान्थे बिदान्थे ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायनाया जायगा मोन्दोंमोन। नाथाय बे समाव मुस्लिम सुबुङा बर' बिमुं लानायाव ओनसोलनि बर' सुबुंफोरनि गोख्रों थांखि नोंगौ गोबाङानो गोबां साननो गोनां बाथ्रा होनना बुंदोंमोन आरो बे सुबुङानो जाहैबाय हाफिज आली मुंनि सासे सुबुङा राहुल बर' बिमुं लानायखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सुबुंफोरा सावरायदोंमोन। बेसेबां गनायथाव जागोन सासे मुस्लिम सुबुङा बर' बिमुं लानाया बेसेबां गनायथाव जागोन आरो रिजवाना बेगमा भुमिका बर' मुंजों बिमुं लादोंमोन थामहिनबा बर' बिमुं लादोंमोन आरो बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सुबुंफोरा सावरायदोंमोन एबा सावरायनाय जायगा मोन्दोंमोन। नाथाय बे बाराव ओनसोलनि बर' सुबुंफोरा गनायथि होआखै एबा बर' सुबुंफोरा सोंखारिनाय एबा दान्थे बिदान्थे जानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बे समाव नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि जाथाया एबा गुबै जाथाया जाबाय हाफिज आली मुंनि सुबुङा मोनसे समाव भुमिका बर'खौ जुलि लादोंमोन एबा हाबा लादोंमोन आरो भुमिका बर'नि मुंखौ सोलायना रिजवाना बेगम मुं दोननाय जादोंमोन। नाथाय जोबथायाव हाफिज आलीया मुस्लिम धोरोमखौ नागारनानै राहुल बर' मुंनि बिमुं लादोंमोन। लोगोसे रिजवाना बेगम मुं मोननाया भुमिका बर' मुं लाफिनदोंमोन। जेराव बे जाथाया जादोंमोन कसुतुलि मुंनि मोनसे गामियाव आरो बे कसुतुलि गामिनि ओनसोलनि बर' सुबुंफोरा फैनानै बेखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामो। सोरनियाव पारमिसन लानानै बेफोरबायदि एबा बर' माहारिनियाव जेबो पारमिसन लायालासिनो जेबो सावरायालासिनो जेबो अडिशन लायालासिनो राहुल बर' थामहिनबा बर' बिमुंखौ माबोरै लानो हाखो होननानै सोंखारिलायनाय जाथायखौ बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों लोगोसे गोबां खौरां बिजोंनि गेजेरजोंबो बेखौ सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव मुस्लिम सुबुङा बर' बिमुं लानायाव ओनसोलनि बर' सुबुंफोरा बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो हाफिज आली थामहिनबा राहुल बर' रिजवाना बेगम थामहिनबा भुमिका बर' लोगोसे राहुल बर'आ थामहिनबा हाफिज आलीया बे समाव बाथ्रा बुंदों एबा खुगा बेखेवदोंदि मा जाहोनाव बर' बिमुं लानो गोनां जाखो, मा जाहोननि थाखाय रिजवाना बेगमा भुमिका बर' जानो गोनां जाखो बिथांमोना रोखा फोरमायदों। नाथाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बे समाव गनायना लानो हायाखै। हाफिज आलीया राहुल बर' जानायखौ बे समाव गनायना लानो हायैखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला हाफिज आली थामहिनबा राहुल बर' बिमुं लानाय हाफिज आली बिथाङा मा फोरमायो लोगोसे ओनसोलनि हिन्दु धोरोम थामहिनबा सनातन धोरोमनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बे हाफिज आलीया राहुल बर' लानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांमोननिफ्राय जों आबुङै मिथिना लानो। আলোচনা কৰা নাই মই ভুলতে বড়ো টাইটেলটো লৈ লৈছোঁ। গতিকে মোৰ ঘৈণীয়েকটো বড়ো আছিলে সেইকাৰণে মই বড়ো উপাধিটো লৈ লৈছোঁ। মই কোনো সমাজৰ লগত আলোচনা কৰা নাই। যেটুকু মোৰ ভুল হৈ গ'ল মই আৰু টাইটেলটো নলওঁ যেতিয়ালৈকে কোনো সমাজত মোক একচেপ্ট নকৰে তেতিয়ালৈকে মই কোনো উপাধি নলওঁ। হিন্দু পৰিষদৰ পৰা কৈছোঁ। এই ৰাহুল নামৰ ল'ৰাজনে তাৰমানে তেওঁ এজনী বড়ো ছোৱালী পলাই লৈ গৈছিল, কিন্তু তেওঁ নিজ ইচ্ছাই কি কৰিলে তেওঁ মিছেছৰ টাইটেলটো ল'ম বুলি তেওঁ এফিডেভিট কৰি তেওঁ বড়ো টাইটেলটো লৈ ল'লে। এতিয়া উদ্ধাৰ যিহেতু তেওঁ মুছলমান আছিল, হিন্দুৱে হোৱা নাই, গতিকে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিলে। আমি বিশ্ব হিন্দু পৰিষদে তেওঁক খালি হিন্দু ধৰ্মত দীক্ষিত কৰিছোঁ, কিন্তু বড়ো টাইটেলটো আমাৰ লগতো আলোচনা নকৰাকৈ তেওঁ লৈ ল'লে। কোৰ্টত এফিডেভিট 2 মাহ আগত কৰি ল'লে। আজি তেওঁক আমি বৈদিক ক্ৰিয়া কৰি সনাতন ধৰ্মত দীক্ষিত কৰিছোঁ। এতিয়া নিউজ এটা বাজি গ'ল, কোন নিউজে কি নিউজ দিছে মই নাজানো। এতিয়া বড়ো সমাজৰ পৰা তেওঁলোকে আপত্তি কৰিছে যে বড়ো সমাজৰ লগত আলোচনা নকৰাকৈ তেওঁ বড়ো টাইটেলটো ল'লে। এতিয়া মই সকলোকে কৈছোঁ যে আমি বড়ো সমাজৰ লগত আলোচনা কৰিম। যদি বড়ো সমাজে এই পৰিয়ালটোক, কাৰণ আমাক সমাজ এখন লাগিব, যদি বড়ো সমাজে আঁকোৱালি লয় সেইটো ঠিকে আছে। যদি বড়ো সমাজে আঁকোৱালি নলয় তেনেহ'লে আমি বেলেগ এখন হিন্দু সমাজৰ লগত তেওঁ সামাজিক ৰীতি নীতিটো কৰি সেই সমাজৰ লগত তেওঁ লগ কৰাই দিম, যিটো সমাজে ল'ব। এইখিনিয়ে মোৰ বক্তব্য।
কাৰণ তেওঁ আমাৰ লগত আলোচনা নকৰাকৈ বড়ো টাইটেল ল'লে আৰু 2 মাহ আগত নিজে বড়ো টাইটেলটো লৈ ল'লে আৰু তেওঁ কাৰো লগত আলোচনা কৰা নাই। তেওঁ ভাবিলে যে মোৰ মিছেছ বড়ো, গতিকে মই বড়ো টাইটেলটো ল'লো। এতিয়া বড়ো সমাজৰ পৰা যেহেতু আপত্তি আহিছে, গতিকে আমি বড়ো সমাজৰ লগত আলোচনা কৰিম। যিখন বড়ো সমাজ আছে সেই সমাজে যদি আঁকোৱালি ল'লে তো ঠিকে ল'লে, আৰু যদি নলয় আমি তেওঁৰ বিকল্প এটা ব্যৱস্থা চিন্তা কৰি এখন সমাজৰ লগত তেওঁক মিলাই দিম।